दिनै मोनाव मैदेर फैनानै न'खौ बिदि सिफायफैदों नै आंनि न'मोन बियो हरनि 11टा साराय 11टा बाजियावहाय अखायाबो अखा जोबोर हादोंमोन जेबो आन्दाजखौनो मोनाखिसै बेबायदिनो सिफायलांजोबदों नै मैदेरा नायनै गासैबो माइ बायदिसिना माइरं बायदिसिना थेर बेथेर लेरे थेरे खालामना गालांजोबदों नायनै माबायदि खालामदों नै न'खौ माइ दंमोन हबेयाव हनै दुलियावहाय माइ दंमोन बे माइखौहाय जादों माखासेखौ मोनजास्लाबाखैसै जों थाबैनो आन्दाज मोननानै जों होखारहरनो हादों आरो नायनो बेबायदि अबस्था खालामजोबदों न'नि अबस्थाखौहाय बेबायदि खालामजोबदोंनो नै बेयावहाय इन्जुरखौ बोखाजोबदों नै न'आ बेबायदि जाजोब्बाय जेबो लाइ लथर गासैखौबो सिफायलांजोब्बाय गासैबो सिफायलांजोब्बाय औ नायनो बे कुन्जिमारखौबो गासिनो सिफायजोब्बाय बस'जोब्बाय वेरफोरखौ कारेन्टखौ नायनो गासिबो माइनि अबस्थाफोरा कुन्जिमारनि अबस्थानि दायो बिदि जानानै दं कुन्जिमार गासैबो लाइ लथर गासैबो